जोबोद मोजाङै मोजां जोबनो दिनै गासै दिनै जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दैदेननानै 12 बिजाथि फसंदोंमोन नाथाय सासे बिजाथिया जोंना रेजेक्टेड लिस्टआव फैदों गासै 11 बिजाथिनि गेजेराव जोंनि होनायनि गेजेराव गासै 8टा बिजाथिफोरा जोंना देरहासार जानो हाबाय नट डाउट प्रेसिडेन्ट पस्टखौ जों जेनदों होमबाबो जोंहा बेयाव गोजोननाय दङ जोंहा बिपिनिफ्राय लानानै जेनेरेल सेक्रेटारि माइनर गेम सेक्रेटारि लिटारेरि सेक्रेटारि ओमफ्राय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि आरो बयस कमन रुम बे सेक्रेटारिखौ जों देरहाजोबनो हाबाय साफ्रोमबो जोंनि फरायसा लोगो बिथांमोनखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि हेफाजाबजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जौगानायनि थाखाय जोङो बुसु मेम्बार्सफोरनि हेफाजाबै जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांगोन जोंहा बेखौ गोबां मिजिं दङ दिनै मुलुगसोलोंसालियाव गोबां खामानि मावनांगौ दङ जायफोर माने फिसा फिसा बेसिक्स निड्स जोंनि फरायसाफोरनि थाखाय दा बेखायनो जोङो गोख्रोङै नाजादोंमोन बिथांमोनखौ देरहासार जानायनि थाखाय दा जोङो देरहानो हाबाय आङो गासैबो जोंखौ हेफाजाब होगिरि आफादफोरनिसिम आङो साबायखर बावबाय आरो खेबसेयैनो साफ्रोमबो फरायसा जोंनि लोगो बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावनानै फोजोबबाय पर्टफलिय देरहादों बे बुसु इलेक्सनाव आंना मुङा ज्योतिराज ब्रह्म आरो आं पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्टनिफ्राय 3rd सेमिस्टार इउनिभार्सिटिनि हाबाफोरखौ माबायदि मावलांनो सानो स्टुडेन्टसफोरनि जेंनाखौ लानानै माबायदि खामानि मावलांनो सानो आं जत'बो एजेन्डास बा मेनिफेस्ट'स प्रमिस खालामदों जों बेखौ गासिबो इउनियन हिसाबै गासिबो एकमप्लिस खालामजोबगोन नेक्स्ट सेसनसिम एजेन्डासफोरखौ मेरला बुंखानाय जाबाय स्टुडेन्टफोराबो मोनथिजोबखागौ आरो बे माबा पेमप्लेटफोरावबो मोजाङै मेनसन खालामखानाय दं बिसोर गासिखौबो जों इउनियन बडि हिसाबै एकमप्लिस खालामनो सानो नेक्स्ट इलेक्सननि जा एक्सपिरियेन्स माबायदि मोनदों बे आंनि माने फार्स्ट टाइममोन बे लकेल एरियायाव बिटिसि एरियायाव कन्टेस्ट खालामनाय आरो जोबोद मोजां मोनबाय स्टुडेन्ट इउनियननि एबार फार्स्ट टाइम मेम्बार जानो मोननानै जोंनि टिम प्रसपेरिटिनिफ्राय जोंना जिएसआ देरहादों नेरसोन नार्जारि आरो एजिएसआ देरहादों फेन्टम मुसाहारि आरो आं भाइस प्रेसिडेन्ट ज्योतिराज ब्रह्म आरो जोंनो डिबेट एन्ड सिम्प'जियामा देरहादों दिनानाथ अधिकारी जोंना लिटारेरि सेक्रेटारियाबो देरहादों सानसुला बर' आरो जोंना बयस कमन रुमाबो देरहादों सुजुमा गयारि आरो जोंना माइनर गेम सेक्रेटारि सिफुं बसुमतारि बेबो देरहादों गासै आरो जोंना कालचारेल सेक्रेटारि बे आनकन्टेस्टेड देरहाखानाय सिगांनो थुलुंगा बर' बेनि मुङा नोंनि पस्टनि एगेन्स्टै गेलेदोंमोन मा आंथ' बिथांनि सायाव जेबो बुंनो थाङा मानोना जोंनि फरायसा लोगोफ्रा आरो आंनि जायनाखि लोगोफोर जेनाखि जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जेनाखि फरायसा लोगोफोर बिथांमोना दिनै जायहा साबसिन एबा हामसिन खामानिखौ मावगोन होननानै बिथांमोना गावसोरनि गोसोआव थिनानै दिनै आंखौ एबा आंनि जे टिमनि केन्डिडेट्सफोर बिथांमोनखौ जोंखौ देरहासार खालामदों बिथांमोननि गोसोआवनो थि खालामनाय दंमोन आं बेखौ सानो कि आं सानादि बिथांमोना माने जैग' गैया नाथाय बिथांमोनाबो बहुद मोजां केन्डिडेट बिथांमोनाबो स्टुडेन्टनिनो साफा लिडार एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियनखौ दैदेननो थाखाय बिथांमोनाबो आग बारायबोदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै देरहासार जानो हायाखिसै बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों खावलायो जे नोंथांमोना गोसोआव जेबो दुरबलथाखौ लाया मानोना जोङो फैबाय थानाय समफ्राव जयै जों खामानि मावलायगोन आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जेनाखि थासारि बे थासारिखौ जोङो साबसिनै हामसिनै पिस एन्ड हारमनि जोंनि बे पिस एन्ड हारमनिखौ एबा डेभेलपमेन्टखौ जों लाखिगोन आं बेखौ आसा खालामो नोंथांमोना बयबो जोंजों हेफाजाब खालामगोन फैबाय थानाय समफ्राव आरो लोगो मोनलायबाय थागोन थेंक इउ गोजोननाय थाबाय जोबोद गोजोनथाव देरहासार जानो हाबाय मा फोरमायगोन बे समाव आङो दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं इलेक्टेड जानानै आङो दिनै बहुद गोजोननाय मोन्दों बुंस'नो हायै आंनि गोसोआव उसिग्लायनाय रंजानायखौ लानानै आङो गोजोननाय फोरमायनो सानदों आङो माने जोंनि जेनाखि आंनि लोगोफोर आरो आंनि जेनाखि टिम प्रसपेरिटिनि जेनाखि आंनि केन्डिडेट्स लोगोफोर बिथांमोनाबो आंनि थाखाय आरो जोंनि थाखाय बहुद हेफाजाब खालामदों आरो जोंजों लोगोसे गोबां जोंनि टिम प्रसपेरिटिनि आरो जोंखौ अनसायग्रा गोबां लोगोफोरनि हेफाजाबजों जोङो दिनै देरहासार जानो हाबाय बिनि सायाव आङो गोसोआव फोरमायनो हायै हमस' हायै गोजोननायखौ आं फोरमायनो सानबाय
आरो जोंखौ बे जोंनि देरहासारनायनि आन्दोआव जोंखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ मदद होदों दा बेखायनो गोजोननाय थाबाय माबायदि खस्थ' खालामनो गोनां जादोंमोन बे बिसायख'थिनि थाखाय खस्थ'आथ' बिदिनोसै बहुद खस्थ' दा जोङो मेंनायफोरखौ गारनानैबाबो जोङो दिनै जेंना जेंसिफोरखौ जोङो सौसिनानै जोङो दिनै बेबायदि पर्जासिम जों फैबाय दिनै 17 थारिख नभेम्बर दिनै बियो जोंनि थाखाय जारिमिनारि सान जानानै जोङो जोंनि स्टुडेन्ट लाइफआव जोङो थासिगोन आरो जिउआव मोनसे जारिमिनारि सान होननानै आङो सानो आंनि गोसोआव दिनै बहुद गोजोननाय मोनदों इउनिभार्सिटिनि जेंनाफोरनि सायाव माबायदि खामानि मावदों इउनिभार्सिटिनि जेंनाफोरनि सायाव आङो आंनि मावथि फारिया लोगोफोरखौ लानानै आंनि जेनाखि लोगो इलेक्टेड जानाय मेम्बार्सफोर दङ बिथांमोनखौ लानानै आङो बुसुनि जानानै आङो खामानिखौ मावगोन जेसेबांसिम आङो स्टुडेन्टनि प्रब्लेम्सफोरखौ सल्भ खालामनो हाया एसेबांसिम आं जिराया आरो आङो बैफोरबायदि इस्युखौ लानानै आङो दिनै स्टुडेन्ट लिडार एबा स्टुडेन्टनि जेनाखि जेंना जेंसिफोर बेफोरखौ लानानैनो आङो दिनै नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेनाखि स्टुडेन्टस इउनियन बेयाव आङो दिनै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो नमिनेसन होनाय जादोंमोन आरो आङो दिनै देरहासार जानो हाबाय आङो इयुनाव आरो फिउचाराव आङो स्टुडेन्टनि जानानै आङो गासिबो पर्यायावनो आङो गसंथागोन आङो बेखौ आसा फारियो जायफोरा भट होनानै देरहासार जाबाय फरायसाफोरखौ मा बुंगोन बहुद गोजोननाय थाबाय जायफोरा आंखौ आरो जोंनि टीम प्रस्पेरिटिखौ जोंखौ जोंनि फरायसा लोगोफ्रा जोंखौ गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै जोंखौ देरहासार खालामबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आरो टीमनि जानानै आङो गोजोननायखौ बावहरो गोजोन्थों बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।